आजादी के अमृत उत्सव ताकलाई बेलायखलाई तंथगो स्निचिबा बिसि ताकलाई चीनी भारत हा yok samani yagulo बेलायखे तंथगो गोबांमा सामुं तांजाखा भारत सरकार ताई बिनि हास्तेनि जे सरकार तंमारंबाय तेबो सामुं तांजाखनाय तंखौ बरकनि बागै जे मानथाय सकथाय सरकार बिनि सामुं तांथाय ताई जिनि हावो जे रिसोर्सेस तंमानि जे सम्पद तंमानि अमनो तेबो सामुं होनांनानै थिनां दिनैनि सिमि अबचेंखा चीनी हा ओ भारत हा अरणी जत नागरिकनि बागै अरणी जत बररक जत धर्मनि बररक जत जातिनि बररक 130 कोटिनि देश ओ हायुं 130 कोटिनि हायुं ओ हागतर 130 कोटिनि हागतर और जतनो थानसा बाक्सा कायसाबै कायसा हामजाकमा थानसा खलायै जों भारत हानो चीनी इमांनि हा ओ इमांनि हानो बररकनि नाहारमा बररकनि मुसुंमा न जों मुक्तां खलायनाय जतबाय जत कायसाबाय कायसा थानसा सामुं ताकमानि बिसिंथि तिनि अजरावो टिटिआइडिसिनि जत लुकुरकनो ताई भारत हानि जत लुकुरकनो जत लुकुरकनि फाइसिं आनि बायथां ताई टिटिआइडिसिनि उंगैबो आं हामजाकमा थाकामा बरम जत्त लुकुरकनो याफारजाबो जत्तनो काहाम कुरुं तंथं जत्त बरकनि मानथाय जत्त